खुलुमबाय स्टुडियो दं आं किलिकां ब्रह्म थांनाय 2024 मायथाइनि 3 मे आरो 5 मेयाव दुधनैयाव सानै उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनाय आरो 5 मेयाव हिरनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि बुथारनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। बिथाङा बुंदोंदि दुधनैयाव सानै उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनाय आरो 5 मेयाव हिरनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि बुथारनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा थार बिजिरनायखौ नागिरनानै धरना खालामनाय जादोंमोन। जे जिनाहारि खालामनाय जाथायाव लोब्बा थानाय डन आली, बाहार आली आरो रेहमान आलीमोननि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों एक्सन लानानै फासि होनांगौनि दाबि दैखांदोंमोन आरो खास्रि बिस्रि बुथारजानाय हिरनमय खाख्लारिनि नखराव 20 लाख अनसुंथाइ आरो जिनाहारि खालामजाग्रा सानै हिनजावसानि नखरनो 5 लाख रां होनांगौ होननानै दाबि दैखांनाय जादोंमोन। जों आसा खालामदोंमोन जे आसाम सरकारा बे से माननि गेजेरावनो बे जाथायनि सायाव मोनसे थार बिजिरनाय होगोन होननानै, नाथाय जों दिनै नुबाय जे आसाम सरकारा दुधनैयाव जानाय जाथायनि सायाव जेबो गोख्रों बिजिरनायखौ लायाखै। जोंनि दाबिनि सायाव आसाम सरकारा थैनाय सुबुं आरो जिनाहारि खालामग्रा सुबुंनि नखराव फैनानै खबर लाफैनांगौमोन आरो बेनि थार बिजिरनायनि थाखाय फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन। नाथाय दिनैनि समाव सरकारखौ मोनसे सोदोबबो खोनानाय नुवासै। हिरनमय खाख्लारिनि नखराव थांनानै खौरां लाखियाखै, जाथायनि सायाव जेबो गोख्रों बिजिरनाय लायाखै आरो डिजेपिआबो नखराव थाङाखै। जों गोजोनदों जे बै दुथांखौ सरकारा जेलाव हरदों, नाथाय जेलाव हरनायाल' थार बिजिरनाय नङा। जेलाव हरनानै दिनै बिथांमोना 3 मासनि उनाव गबोयोब्ला आरोबाव फिन बेफोरबायदि जाथायखौनो मावबाय थायोब्ला सोरखौ दायनिगिरि हरगोन? मानोना डन आलीआ थांनाय 2023 मायथाइनि नभेम्बर दानाव राजमेलानि समाव आरोबाव सासे गथ' उन्दैखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो 3 मास जेलाव थानानै डन आलीआ गबोदों आरो गबोखांनायनि उनाव आरोबाव खेबसेबाव जिनाहारि खालामबावदों आरो बेनि उनाव हिरनमय खाख्लारिखौ बुथारबावदों। जुदि बेफोरबायदि मोनथाम जाथायजों लोब्बा थानाय दुथांखौ सरकारा बेनि सायाव जेबो गोख्रों बिजिरनाय लायाब्ला जोंनि बर' हारिनि गासैबो आफाद गौथुमा जेब्लासिम थार बिजिरनाय मोना अब्लासिम जों बे धरनाखौ खालामबाय थागोन आरो खौरां मेलनि गेजेरजों आसाम सरकार आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनाव दाबि खालामो जे बे दुधनैयाव जानाय जाथायनि सायाव गोख्रों थार बिजिरनायखौ होयो आरो बेनि थाखाय खामानि मावो आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' बिमा गौथुम रेलि खालामनाय जागोन आरो बेनि उनावबो सरकारा जेबो थांखि लायाब्ला जों आरोबाव हांगार स्ट्राइक खालामनो थाखाय बाध्य जागोन। सुनील गगैखौ लानानै आसाम सरकारा जेरैबायदि गोख्रों थि खालामदोंमोन बेबायदिनो दुधनैयाव जानाय जाथायनि सायावबो गोख्रों थार बिजिरनायखौ होनांगोन होननानै दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंदों। बेनि अनगायैबो दिपेन बर'आ खौरां मेलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। मे 2024 आरो बिनि उनाव 5 मे बे साननैनि गेजेराव दुधनैनि जि मोनसे गेंरेप इन्सिडेन्ट सानै माइनर गार्लनि सायाव आरो 5 तारिखआव हिरनमय खाख्लारिखौ बुथारनायनि जि जाथाय बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथाय जानायनि उनावनो जोङो थार बिजिरनाय जास्टिस नागिरनानै रेलि खालामनाय जादों, धरना होनाय जादों आरो लोगोसे दुधनैयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, राभा फरायसा आफाद आरो गासै हारि माहारिनि आफादफोरा ज' लोगो नांनानै अखा जुब हानाय समनि गेजेरावब्लाबो जोङो मोनसे सुबुं गौमा आरो सुबुं रेलि खालामनाय जादोंमोन आरो बिनि गेजेरजों जोङो जास्टिस नागिरनाय जादोंमोन जे जाय मेन एक्युज, जाय मेन कालप्रिट डन आली आरो लोगोसे बाहार आली, रेहमान आली बिथांमोना गेंरेप इन्सिडेन्टआव इनभल्भ दङ आरो बेखायनो बिथांमोननि सायाव माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रं एक्सन माने फासि होनांगौ आरो फास्ट ट्रेक कर्टआव बेखौ लांनांगौ आरो लोगोसेनो SIT गठन खालामनानै बे गुटै तदन्तखौ मजबुतै खालामनांगौ। बिनि उनाव भिक्टिम परियाल हिरनमय खाख्लारिनि नखर आरो सानै माइनर गार्ल जाय बिथांमोनखौ रेप खालामनाय जादोंमोन बिथांमोननि नखरनो कम्पेनसेसन होनांगौ। हिरनमय खाख्लारिनो 20 लाख थाखा आरो बे भिक्टिम परियाल रेप खालामजानाय नखरनो 5 लाख रां होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांनाय जादोंमोन। किन्तु दिनै मे दाननि 3 आरो 5 निफ्राय दिनै जुन दाननि 23 तारिख प्राय 1.5 मास आरो बे 1.5 मासनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन, मिजिं खालामदोंमोन जे आसाम सरकार, आसामनि
जि सरकार दङ बे सरकारा बिनि सायाव मोनसे जास्टिस मोनसे न्याय होगोन होननानै दिनै जोङो नुबाय जे लखिमपुराव सुनिल गगৈ कान्ड जादों बेखौ लानानै डिजिपिआ बाहागो लाहैदों बेखौ लानानै मन्थ्रिया थांदों बेयाव माने ओरैबायदि परिबेस नुदों जे सुनिल गगैनि जाथायखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ किन्तु जोङो दाबि दैखांदोंमोन जे बे हिरनमय खाख्लारि मार्डार खालामनाय जि केस आरो बेयाव धन आली बिथांनि न'खरनि शेखबर आली आरो पारमिना बेगम साथाम बेक्तिया बेयाव इनभल्भ दङ बे मानसिफोरनि सायाव जिखिनि एक्सन लानांगौ सरकारा बे भिक्टिम परियालाव फैनानै खबर लाफैनांगौमोन कम्पेनसेसनखौ फोसावनांगौमोन आरो बिनि न्याय बिसारनि थाखाय पुलिस आरो आइननि भाबै जिखिनि प्रक्रिया दङ बिनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन किन्तु दिनैसिम सरकारखौ आसाम सरकारखौ टु शब्द जों खोनानाय नुवाखै कुनु मन्थ्रि न'खराव थाङाखै डिजिपिआबो न'खराव थाङाखै जोङो साबायखर बावदों जे गवालपारा जिल्ला प्रशासन आरो गवालपारा जिल्ला पुलिस बिफानखौ जे बिथांमोना बे साबा सुबुंखौ एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनानै जेलाव हरदों किन्तु जेलाव हरनायानो साफिसियेन्ट नङा दिनै जेलाव हरबाय जेलाव हरनानै दिनै बिथांमोना बेल आपिल खालामदों जुदि मास मोनथामनि उनाव बेल गनानै आरोबाव जुदि एक्सन खालायोबा सोरखौबा बुथारोबा सोरखौबा रेप खालायोबा कारण धन आलिया थांनाय 2023 नभेम्बर दानाव राजमेलानि समाव आरोबाव सासे माइनर गार्लखौ माने रेप खालामदों रेप खालामनानै 3 मास जेलाव थानानै बिथाङा गबोदों गबोनायनि उनाव सेकेन्ड आरो गें रेप खालामदों गणधर्षण खालामदों सेकेन्ड टाइम आरो बिनि उनाव थार्ड घटनाया जाहैबाय हिरनमय खाख्लारि आरो बिथांनि टीमा जेब्ला बिथांखौ गामियाव खबर लानो थाङो बिथांमोनखौ एटाक खालामनानै देगारजों सुनानै बिथांखौ बुथारनाय जादों दा बे सासे मानसियानो मोनथाम घटनानि माने बेजों बे मेन कालप्रिट मेन एक्युज दा बेखायनो जोङो जि दाबि होदोंमोन आरो जोङो दुधनैनि जि रेलि बे रेलिनि समाव जों एनाउन्स खालामनानै फैदोंमोन जुदि सरकारा बिनि थाखाय जुदि राइट जास्टिस होआब्ला खबर लायाब्ला सरकारनिफ्राय जुदि कुनु पदक्षेप जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बड' मादार एस'सियेसन आरो गासै जोंनि हारिनि आफाद गौथुमफोरा लोगो नांनानै जोंनि जि धाराबाहिक आन्दलन जोंनि जि कन्टिनिउवास जि मुभमेन्ट जोङो जेब्लासिम न्याय आरो जास्टिस मोना जों बेखौ कन्टिनिउ खालायगोन होननानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों फिन आरोबाव आसाम सरकार आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आपिल खालामदों दाबि खालामदों जाहाथे बिथाङा इन्टारभेनसन खालामो हस्तक्षेप खालामनानै बे जि दुधनै गें रेप आरो मार्डार इन्सिडेन्ट बा बे जि मार्डार घटना बिनि सायाव जाहाथे बिथाङा माने स्ट्रंलि एक्सन लायो खामानि मावो आरो बिथाङा बिनि सायाव इनिसिएटिभ लायो बिनि थाखाय जों फिन दाबि दैखांदों आरो गाबोनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' मादार एस'सियेसननि इनिसिएटिभआव दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसिएटिभआव जोङो टर्चेलि माने बनजार लानानै जोङो प्रटेस्ट रेलि खालामनो थाखाय जोङो फिन थांखि लाबावदों आरो बिनि नेक्स्ट उइकआव जुदि सरकारा जेबो इनिसिएटिभ लायाब्ला जोङो नेक्स्ट उइकआव जोङो आरोबाव जोङो हांगार स्ट्राइक खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन कारण सुनिल गगৈ कान्डखौ लानानै आसाम सरकारा जेरैबायदि एक्टिभ डिजिपिआ थांदों मन्थ्रिया थांदों दुधनै कान्डनि सिगाङाव गुबुन समाव आसामाव गोबां जायगायाव रेप इन्सिडेन्ट जादों मार्डार घटना जादों गें रेप इन्सिडेन्ट जादों आसाम सरकारा बिनि सायाव एक्सन लादों बेबस्था लादों जों नुदों बिनि थाखाय जों धन्यबाद बावो किन्तु दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकारा दिनैसिमबो टु शब्द बुंनायखौ जोङो गोसोआव दुखु मोनदों आरो जों खुद्रिदों आरो बेखाय जोङो बुंनो बाध्य जादों असमिया मिडियायावबो बे खोथाखौनो बुंनाय जादों जे बर' जानायखाय ट्राइबेल जानायखाय इन्डिजिनियास मानसि जानायखाय जोंखौ खबर लायाखै नामा जोंनि बे घटनाखौ लानानै आसाम सरकारा इन्टारेस्ट गैया नामा आसामनि मन्त्रि मल्लाया इन्टारेस्ट गैया नामा आसामनि गिबि मन्थ्रिया बिनि सायाव मानो जेबो बाथ्रा बुङाखै बे बाथ्राखौ लानानै जों फिन दिनै कुइसन थिखोनो जोङो बाध्य जादों जों गाबोन आसामनि गिबि मन्थ्रिनो जों रिमाइन्डार हरगोन अलरेडि मेम'रेन्डामा होनाय जाखाबाय जोङो गवालपारा जिल्ला प्रशासनखौ जों धन्यबाद बावदों बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय किन्तु एरेस्ट खालामनायानो फाइनाल खामानि नङा एरेस्ट खालामनानै आयेननि माने लामा लानानै बिथांमोना गफिननायनि दिनै पर्यायबो दङ जुदि बेखौ मोजाङै एक्सन आरो बिनि सायाव जुदि मोजां आयेननि जालखौ जुदि जों सानो हायाब्ला कारण बे मानसिफोरा बे साबा मानसिया गें रेप आरो मार्डार बे मोननै इन्सिडेन्टआव इनभल्भ धन आलिया मोनथाम इन्सिडेन्टआव इनभल्भ
आरो बेबायदि कालप्रिट बेबायदि माने मेन एक्यूजखौ कुनु कारनाव जाहाथे बियो लांदां अख्राङाव जाहाथे फैया आरो बिनि जि स्ट्रिंजेन्ट जि पानिशमेन्ट बेखौ जाहाथे मोनो बेखायनो जों दिनै बे खोथाखौ बुंबाय जोंनि जि सोमावसारनाय जोंनि जि प्रटेस्ट जोंनि जि दाबि बे कन्टिनिउ थागोन आरो आसामनि गिबि मन्थ्रिनि हस्तक्षेप नागिरनानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामनाय जाबाय माने सदराव जिल्लानि हेडक्वार्टाराव गासै आसाम नाङै टर्च रेलि बनजार लानानै जि प्रटेस्ट रेलि बियो गासिबो मोजाङै जाफुंसारगोन बयखौबो जास्टिसनि थाखाय एक्टिभलि हाबा मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव खावलायनाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 एबा एचएस नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं ओटी टेक्निशियान आईसीयू टेक्निशियान रेडियोलॉजी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन